मोजां मोनो मोजां मोनो माने ओरैबायदि मोजां मोनो आरे गोसोनि मा फिसाजोआथ' नै मेगन देरलायो नामा बेलाय बे दाखालि मा होनहरा बे आंखौ खुलुमबाय लोगोफोर दिनै आरोबाव गोदान ब्लग मोनसे लाबोफिनबावनाय जाबाय दिनैनि ब्लगा जागोन एक्शन देबि इउनाइटेड फरामनि गोजा जागोन अनलि दिनैहाय भिडिअखौ जुदि नायनोब्ला मेन चेनेलाव हाबनानै नायनो हागोन दे ओमफ्राय नैबे अनलि ब्लगल' एक्सुवेलि नैबे दा स्करपिय' गारि गोदानाव गाखोदों दे दिनै बिलाथि गारियाव गाखोनो मोनाखै बिराद गोबावसै बोरैबा लिब खारलायनाय मोन्दों थांनि मासो सोरखौ लोगो मोनहैयो दिनैहाय आरोबाव दाखालि साननैसो गामसा गानबाय थानाय जादोंमोन आं ओमफ्राय दिनैबा हले फुरा लंपेन्ट गाननाय जादों थ' बिदिब्ला जोङो नायलांबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि दिनैहाय इउनाइटेड फराम अफ XNDBनि खयथानिफ्राय बानायाब्रा नोंलाय सारिथा फुङाव अमा बेदरखौ दसे बारा गोलैदों दा आं मोनजाया मैया पासतानिफ्राय दाबो गैया संनाया एसे मुखुब जानानै दं दा नायनो अमाया मोनखाबाय ना मोनाखै दासो दा नै नोंखौनो नासिन खेबनाय बेलाय माथो बावहाय हा साहा ओमफ्राय बैलाय माइरं ओंखाम जाजेनबाय माथो जेबो अरानो गैया नामा गगासिनो माथो बिदि एरबाय थानांगौ आरोखि बिदि गिदिराव संबा नामा दिनैहाय जानाय लोंनाय एसे मुखुब जागोन फुरा डाबल जागोन अमाबोथ' अमा बेखौथ' मोनथिखाबाय दा अमायाबो नै अमा बायदि जानानै दं दा अमा गय खुरि जागोन नोंलाय हा जानो हाला दा हाबा अखा माबा नङाला अमा बेदर नङाबा जाया बेखौ मा खालामगोन लाब्रा नामा लाब्रा दा NDFB आफादनि मैखोम नांग्रा सेंग्राफोरनि केरलमोन गासैबो इउनाइटेड फराम अफ XNDBनि फाउन्डेसन बावहाय बयबो फैजोबबाय फैबावगोन सियारा दा खालि जादों नालाय दासो सुरु जाजेनबाय जानाय लोंनाया बै खनाजोंसो दे फुफु फाफा सुबायलै सोदांजों एसे गोसा बुंलाय बयखौबो फिरफिलाखौ जोङो मान होनो थाखाय सेलुट खालामनो थाखाय आंबो खावलायदों बरायहोनाय लोगो लोगो सेलुट साहा मोनफैजेनबाय दे एब्र'हाय नै साहा कापखौ लानायसै लाल साहा ना गाइखेर साहाब्रा बाजै हा मोनजागोन ना मा मोनजागोन दिनै बिस्कुट मोनसेल' ओमफ्राय अमा बेदरफोरलाय अमा दं आंलाय सानदोंमोन ड्रेस गानजोबना फैनायखाय दिनै होथारसिगोन बैसो जानायफ्रा मोसानाया सिख्लाफोरखौ गाख्लायजोबसिगोन सानदोंमोन आङो नंगौब्रा दहाय नुजेननायाव साहा नाजावजेनबाय नै बिथाङा लाल साहाजों गोथाव जागोन दा अमा बेदर आंनो खुरैसे बारा होखुमादो बाजै दे बिस्कुटखौबा जानाय नङा आङो बिस्कुटखौ नांथ'ला नै साहा मोनबाय लाल साहा सेंग्राफोरा मोननायखाय हाथायानो लोमगाया हनै नायलाय सेंग्राफोरा साहा मोनलोंनाय हामा नोंनाबोथ' हाथायानो लोमा माथो गोथाव साया ओंखारगोन दा अमा बेदर मोनजाबावगोन ना बिथाङाबो मारिनायसै लाल साहा लेबु एसे होदोंदां आयो सासे लाब्रा जानो फैग्राया होयो बैनाय नों माथो खापनै लोंखांबाय खापनै नै ओमफ्राय बिस्कुटाखौबो देर बिस्कुट देर
ओमफ्राय सिङावबा मा होदों मिथिया र' लेबुनि स्पेसियेल जामारो लोंमारोलै आं दहाय बिदि ड्रेस गानजोबना फैनायखौ नुनानै मोसानायाव बायबाथ' जासिगोन सानदोंमोन आङो बाब सिख्लाफोरखौ गाख्लायजोबथारसिगोन बिदि समाय बिथां अमा बेदरा माथो होजाबदों जानायानो ओरैबो मोखाङा सोमफबजोबदों अमा बेदर जानाया गोसो हो इउनाइटेड फरामनि अमा जायाखै नामा जादों जोब्बाय नै बिदि ओइ नों अमा बेदर नांगौनो नै बिदिनो खोनाबाय अमा बेदर दिनै गैलेना नै अमा गैले दारिना होदो खामदों दहायनिया फार्स्टनिया माया जों जानाय बेदर ओमफ्राय दानियालाय जानायलाय दरनै जानायलाय बे खामाखै स्पेसियेल थार बिराद स्पेसियेल बियो स्पेसियेल जानांगौ गारनो मोनालै खिन्थु बिदिया माब्रै इउटुबाव नुनाय नुदोलै हा नोंखौलाय मा इउटुबाव नुनाय नंगौ अबाव हामथारदों ओइ अमाया गारनो मोननाय नङालै बेथ' गारनाय सोदोबा गोदोनो थाबोखादों मा गोदोनो थाबोखादों गारनाय सोदोबा जानाया ओरैहाय एसे लांलायनोसै अमा बेदरा गारनो मोननाय नङालै हा बिराद लेबु जा लेबुआ अमा बेदर गारनो मोननाय नङालै जागोन बोलो हो अमा बेदरखौ गारनो मोननाय नङा जरिमाना दं गारनो मोननाय नङा दाउखौ जाबाखैसो आंनो लानो थिनबावोलै सारजों दायो फल' खालामनांगोन ना नंगौ नै खामानि दं खेबसेनाव हाबनो एबारावहाय अमा बेदर दहायनि गोथां नुनाया दानिया सारायावसो थावजों लोगोसे आच्छा बे मेजेमाथ' दा जाफबगोलै जानांगौआ बियो मुलि लगायनानै होहाबनांगौ बेखौ नामा थावाखौ लोंनांगौ आरो लोंनांगौ गावबुरा फंबाय नों मानि खामान्दार दाउनि लकेल मोन ना लकेलमोन लकेल नंगौ गोथाव जाखादों दा लेबु एसे सेबना होफादेरनांगौमोन ना हा लेबुआ जेनेरेल दंखायो जेनेरेल गावबुरा फंबाय दे बर्डार बारब्ला बियो नोगोर गाबखायोमोन बियो गोदोहाय फंबाया बेदर हायनांगौनो नै हायनांगौदों मेनाजारबावसो जोंना गावबुरा फंबाया ना गावबुरा हालुवा गादाव लाजिदों थारमाने एसे नुथारा नालाय ससियेल मिडियायाव ओंखारा नालाय बेसेराफोर ओंखारफेरा ओंखायनो लाजियो बेयो मा जाखो ओंखाम नामा ओंखाम हाबा हुखा संनायाव अस्थाद खानदां नोंसोर ने अस्थादानो नांसिगोन हाबा हुखाफ्रावहाय संजाखारा गामियाव जायखिजाया फोरबोआवनो ओरै आरो मा संबावदों हाब फंबाय मा जिनिस बे लाब्रा नों लाब्राखौ बानायनो गोरोंथार हायो आं दा थावनि मानिब्ला आं रोङा संबाय थाग्राखाय हायो हा सिगांफ्राय संबाय थाग्राखाय हायो लाब्राखौ खिन्थु माबाखौबो हायो आं रुनायनिखौबा रुनायनि अनगायै गुबुन रोङा आङो इजि प्रसेस ना हाबा हुखायाव संग्रा बायदिल' नुखादोंना लाब्रायाखौ खुरै मोननैसो जानांगोन जानाय नङा अमा बेदरखौ बेसेबां बुरजा जाखो बिराद बुरजा जाबायलै हा आधा खिनिखौथ' जानाय जाबाय नोंनिया आयु नोगोद जाख्रुबगा गोजालै बावहाय मोदोम फिसा जानो हागौ जाखाबाय हा जाखाबाय आरो हागोन ना हाला दा लेबु जानानै हो लाय फंबाय होबाय दा बाक्सानि मानसिफोरखौ आं दिनैहाय लोगो मोनदों नालाय आंथ' सिनायाबोमोन दा लोगो मोनदों ओमफ्राय मोजां मोनदों आरो ना ओरैबायदि मोजां मोनदों माने जानायावबो मोजां नांदों आरो आं ओरैबायदि सुपारखा सान्थि आरो ओंखाम जाखांबाय दा थांनायनि बेबस्थासै ओंखाम जाखांनायनि उनाव माबा मोनसे नांबावगौमोन लोगोसे
XNDBनि दैदेनगिरि इउनाइटेड फरामनि नुबाय दा बेदरसो जाबाय ना ओंखाम जासिनो फैलाय ओंखामखौनो जानो हाबावासै बिथाङा ओंखामनि जायगायाव बेदरजों मेकआप खालामबाय नोंहालाय जुजाय बोलो बेजोंथ' नै आखाइ दिखोदों रायलायनो सम गैया ओरैसो थानांगोन बेखौ एसे आखाइ दिखोदों नालाय आखाइसो खोबसेबावदों नै बेसे बुरजा जाखो नोङो आदा रायलायनायाव बेस्थ' आदा थांलै खास्ला जोंनि आदाया मोखां खोन्थानो लाजियोलै बेसोरा ओरैसो गोलाव खोन्थानोसै उननिफ्रायसो खोन्थानोसै आदाखौ जोंना बोलो हो आदा बोलो हो बावहाय माने अमा पार्टि गोजा जेबो दाउ गैया माबा माबिसो गैया पनिर जायो गोजा आरो बावहाय ओरैलाय बेसेबां जाखो नोंसोरलाय गैया नै दाबो बिसोरबो हासाबो एसे हासाबो माथो बेदरानो गैया नै जाबावगौमोन दाउ नै नोरैहाय बेदर नांगौमोननो नोरैहाय जोंखौ नुफिनलायो ए अमानो गैया बे नांगौ दा आदाया खबर लाया जोंखौ सोरो ओमफ्राय बैलाय सासेयालाय बोलो हो जाबाय मानो जादो खिने आरो एसेबावनो जाबावदो दरनैबाव दाउ बेदरानो थावखालै जाबाय मेल्ला मेल्ला अमा बेदर ना दाउ बेदरबो जादों अमा बेदरबो जादों दाउबो जादों अमाबो जादों साबखाया दाउ बेदरानो नंगौमा दाउनि माबा माबि सोमोन्दो खानाया नोंलाय हौ हौ फंबाय हौ हौ माने बे हौ हौखा जेरै नाम एरै मानसि हौ हौ गोसा रायलायनो गोरों सारनि माबाखौ दै लोंनायो आं नंगौ माखौ नायो नोङो आं नोंनि इउटुब चेनेलखौ नायो आदसा फख्रि दैमारि लास्टआव बेसेबां नाम्बारखौ बेसेबां 093 हा 093 हा 093 लास्टआव आंनिया आंनियासो आं बे नाम्बारजोंसो बुदों दांलाय अमा जानानै अमा जाबावलाय गैयाब्लाबो नै अमा जायाखै दाउसो जादों नै जौबोदो हरदोब्रा ओरै हरलायदो आबिसा नामागौ बा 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 बानलु गोदोन जाना बानलु फिसा जानानै आलु बुलायबाय नै ए हाथा माराम जाजोब्बायलै सजेबो बोरायबाय अमालाय बेसेथो जाखो नोंसोर अमा जानांगौ खेबगोन मा खेबनै जाबाय जाबायलै ओरैलाय जाबाय गोसो जागासिनोलै सार नै बोलो जागासिनो जागासिनो जोंनियानो अमाया फेभारेटखा दा बेखौ आंनियाव नागारहर माखौ बेखौ हिनजावनो देखायनांगौ आहा हाथाय माराम जानायखौ दा बावो नङा ब्रा सुनायफ्रा थिगबो गैयाबो जानो हानाया बेस्थ' होलाय बिनो हो दे र' नांथ'ला आं गारनायसो जागोन ना बियो नैबो ओरैसो मेजेमखौ नाङासो होनबावो बे जादों आरो जादों नोगोर जाबाय जाबाय दे जाबाय दे सार माथो आंला मोदै गलायबाय आं बानलु आलौनाया दा ओरै थांबा ओरैनो थांखादो फैखादों दा दे जाबाय थादो ना आच्छा ओमफ्राय बेखौ दा नागारना होलाय दा नागारगोन दे औ हानाय नङा अमा बेदर होननानै बुङोबा बर'नि खायद' जानोबो आंगायलायखाबाय आं मोनब्रै खुरै जादों आं नानै एकदम बिराद मोजां टेस्टि एवबाय जोंखौ रुगारदों खनसेबाव दे दा मोनायाव माबा मोनसे टेस्टिं नायनो हागोन बर'नि माबा मोनसेयाथ' थायो नङा होमबा बे माबाया स्पेशेल जानाय खायद' मेडिसिन ना बे बुस्थुआ थानांगौ होमबाथ' जों दिनैहाय बिदाय लानायनि समसै नङा होमबा गासैखौबो बिदाय दै ओमफ्राय बयजों माखासे खुरनानै होग्रा मेडाममोन बाजै थांनायसै दे एबाराव नोंसोरनोसो रावबो खुरना होग्रा गैला गोसो होनानै जादो ना मा हा माथो बेदर मोनफैयाखै माथो जायखिजाया दहाय फार्स्ट फैजेननायाव ओरैबायदि सानखादों आं
हाब मोसाखावरिया एबारना सिस्टेमा आलादा सानदों आच्छा नै बागि आंनिया मेसेज बेनो बेगम आदा आंजों फैग्रालै हेनिया आच्छा थिगैनो दं मोजां मोनो मोजां मोनो माने ओरैबायदि मोजां मोनो जानायानो जागोन माथो नंगौ नंगौ दा नायखानांगौ फैलायदों जों नुनाय लोगो लोगो सिनायदों आरो दख'ना गाना मोसाग्रा सिख्ला गोरलैफ्रा एबाराव हानाय नंला नोंसोरजों बिदिसो सानदों थिगैनो दं बिदियावबो ओंखाम खुरग्राफोरनि ड्रेसा एसे मोजां गोजा फुरा मेगन देरलायो नामा माथो बेदरानो गैया दाबो मोनसेबो बारग'खाया हगारनोबो नाङा खोनासंनो बेदर मोनफैयाखै दाबो दासिमबो जायखिजाया आङो बिदाय लाजोबनोसै दे बाजैमोन दे गासै बेदरनो दाबो मोनफैया माथो दालि लाब्रा बिदिसोबानो बानजुद बा नै होमबालाय जों थांनायसै ने बाजै दे बिदाय लानायसै ओमफ्राय नैबाव सानैसो दंबावो एक्टर गाज्लाफोर आयु आं गिबाय दे फंबाय दे गोसो हो बेदर जानो बेलाय बे दाखालि मा होनहरा बे आंखौ जादों फारनैसो बेस्थ'थ' जानायावहाय दा रायलायनोसै नंगौ दे नै चिरां बड'लेण्ड ना मा नाम मोनदोंमोन बेयो चिरां बड'लेण्ड बे आरोखि जायखिजाया जादो दे जालायदो गोसो होनानै ओमफ्राय आंबो बावहायनो मोदला खावब्लाब्ला गामब्ला मोखांब्लाबो ना बे जायगानिफ्रायनो बिदाय लाबाय बाय